सोरनि नायलाय आबुरियानि मा बुस्थु आबुरियानि आबुरिया खिथेर फिल्मखौ हलाव देखायसिगोन माने फैथ' नायजोबनो फैथ' मा हाखु दाखु फै नायजोबनो नै माला नै गल सिनेमा हल क'क्राझार बे जोंनि जोनोम जायगासोब्रा क'क्राझारावबो देखायगोन नै आरो दंबावो नै नाय थारिखखौ खिथा र' नाय इउनिभार्सेल सिनेमा बङाइगाव बेयावनोथ' नायनो नागिरदों ना थांसै र' साया सिनेमा टंला जाम्बा आंनि गार्लफ्रेन्डनि न' दङ बेयाव नायनोसै आंहा नै दंबावोसो नै दे देलाइट गल्ड सिनेमा रङिया एक्स दं सिन्था गैया साथाम एक्सजों नायगोन आं साथामजोंबो र' सिथालाय र' नोंनि एक्सखौ मानो नांगौ जों डेटखौसो नांगौ ना डेटखौ नांगौ डेटखौ नांगौ दे नोंबो हाखु दाखु दाजा र' गल्ड सिनेमा नै बे जोंनि जोनोम जायगा बे मा जायगा बे नारेंगिया बै गुवाहाटि ना माथो आं जोनोम मोननाय ब्रा नों बेयाव नायगोन आं नोंखौ बिमा बिफाया आंखौ फाल्थु देखायनायखायसो बाव दोनफैदों मिथिबाय आं नोंखौ बङाइगावसो नुदों थोद बिमा बिफा दोनफैदों आंखौ बाव थारिख हाखु दाखु र' गल डिजिटेल सिनेमा मंगल दै सोर दंबावलाय आंहाथ' जेबो गैया मंगल दैयाव बबेनि बे उदालगुरियावसो माहाय नैलाय बेयावनो डेटबो मा आइ देखायगौमोन ना थारिख डेटखौ खिथानानै नांगौबा बेखौ खिथालांदो दे सासेनो थारिखल' खोन्थादो आं थारिख खोनासंनो लुबैथारबाय थारिख नांगौ नुखानोसैमोन आङो नुवा थारिख नांगौ दिनै नायथारनोसै हाखु दाखुसो र' स्टार्ट दा जाफ्लांबायदोंबा जोबलायलायसिगोनसै बे साइलेन्ट ओइ जाम्बा नोंसिनांगौ दे आं थारिख खोन्थाथाराबा हलावसो थांसै साइलेन्ट र' प्रेसार दावखोलाबायनांगौ थारिखआ जाबाय मा दिनै नङा जागासिनो र' आहाम दे खोनासं 2 तारिखआव बारा गोबाव गैला जाम्बा दिनै 22 तारिख आयौ 10 दिन जाय र' नै खोनासं माने गासिबो जायगायाव 2 तारिखआव जागोन जाहैदों मोजां दे खोनासं दै नों दहाय मोजां बुंनो नागिर गल सिनेमा हल क'क्राझार जोंनि जोनोम जायगा नोंसिनि जायगा इउनिभार्सेल सिनेमा बङाइगाव बेवहायथ' आं नायखागोन अके साया सिनेमा टंला आंहा गार्लफ्रेन्डजों थां आंनि मोजां मोननायजों माइ गोसोथोनाय थां डिलाइट गल्ड सिनेमा रङिया नाथ' एक्सन थांखासिगोन साथाम लानानै थांगोन आं साथाम दंहैखायो साथाम बिनिनोखा नैबे गेजेराव मोरै जिरायगोन नोंलाय आं बे गेजेरनिखौ स्टाराव फुलुंसै बे बाम जानोसै साइडआव सासे दोनसै गेजेराव बाम जानोसै बार्थडेनि एक्स गल सिनेमा नारांगी बेथ' नों जायगा नोंथ' बाव थांखासिगोन आं थांला आं नोंजों नायसै ज'नो बङाइगावआव नोंजोंल' नङाब्रा जों आं बिमानो खिथाहरनोसै अके नोंबो नायगोन गल डिजिटेल सिनेमा मंगलदै बावथ' लोगोफोर दं खिथाहरनांसिगोन आंनि सानै दं लोगो खिथाहरनांसिगोन सानै दं गोदो सिख्ला फसायनाय सानै आंनावबो वाट्सएपआव एड जालाबायनाय दंलै उदालगुरिनि जायखिया बेयाव जागोन आरोना 2 तारिखनिफ्राय जाजोबसिगोन होमबा नोंसोर खय तारिखआव नायनो 2 तारिखआव नायसै 2 तारिखआव ज' नायबा मोजां जायो मालाय बेया बिस्रा गोनजाव होनदों थांसैब्रा गार्लफ्रेन्डआसो दुखु मोनो लोगोफोरजों नायनाया बेलेग खोनासं गाबनाय समाव ज' गाबफानांगौ मिनिनाय समाव ज' मिनिनांगौ नंगौ नङा नोंथां नंगौ दे होमबा दानना होनांगोन टिकेट दानना होनांगोन माहाजोना नों दानदोब्रा
दे बाथो टाइम दंबावोना 10 दिन दं खांलायलायदो बिमा बिफाया खावनानै लाखादो दे होमबा ज' नायनोसै जनायसै दे बङाइगावआवनो 2 थारिखनिफ्राय औ अके जनायसै होमब्ला बेजों लोगोसे जोंजों लोगोसे गासिबो आइ आफा बिदा फंबाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंजों लोगोसे नैबे आरबि फिल्म प्रडाक्शनजों नैबे बोसोराव दिहुनजानाय खिथेर बर' सावथुनखौ नायफैफानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो साखाथिनि सिनेमा हल थानायफोरावहाय ज' थांनानै नायलायहैदो बिदिब्ला गोजोनथोंसै खुलुमबाय जाम्बा मिनिबाय थादों खुलुमबाय खुलुमबाय जै जादों खुलुमबाय